ओमफ्राय जानला मोनला भिडिअ खालामनानै ओमफ्राय मेम'रि फुल खालामनानै रागा जोंदों बांद्राय जाला बालुआ रागा फोजोंनांगौ आंनि फिसाजोआ रायलाय आलासिया फैनाया हायबा गैलाहाय आयौ मा होनखोहाय नोंलाय टेबोल सिङावसो जबाय नै हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल दिनैहाय मा होनो आंनि लोगोनियावहाय आलासि जाफैदों आरोना आंनिनो फुराना लोगो आरोना गोजाम स्टाफ जोंनि सेलनाव जोंजों मावफानायमोन ओमफ्राय दायो जोङो बेलेग मावनाय जाबाय आरोना बे मोनसे अनारनियावनो होमबाबो बियो बेलेग सेलनाव ओमफ्राय आं बेलेग सेलनाव बिदि मावनाय जाबाय आरोना स' गोबावजों लोगो मोनलायो नालाय बेखायनो जोङो बेनियाव आलासि जानो फैदों आरो आंना माथोआ एसे बेलेग खोनानो हागौ दै एसे गगा मोनदों आङो देहाया बारा मोजां नङा ओमफ्राय जोङो फेमिलि आलासि जानो फैबाय फिसाजोआथ' इयाव स्टाफ रुमाव थांबायानो मालाय हेलेनाखौ नुनानै हेलेनाखौ लोगो मोनबाथाय रावखौबो नांला हेलेना रंगिना ओमफ्राय दायो जोङो सफैनानै जिरायनानै दं आरो नोंथांमोना नायदो मा ओंख्रि संखो माजों दसे उनाव नुनो मोनसिगोन आरो फेमिलि आलासि जाफैदों जोंहा फिसाजोआनो गैया ओमफ्राय माबायावसो दंहैयो बे स्टाफ रुमावहाय सिख्लाफोरखौ नुनानैहाय बेयाव थांफाबाय आरो मामाया फिसाजोआ दा दसे उनाव नुगोन र' दुस्थ'खौ ओरैबायदि दुस्थ' जादों फिसाजोआ बा जि बुङो बेखौनो लायो जि बुङो जि फोरोङो बेखौनो सोलोङो स' आङो नै दायो लोगोनाव थांनायनि सिगां अरेन्ज लादों आरोना किल' माबा मा होनो 100ल' आरोना ओमफ्राय बेखौ लामायाव नुब्रबनायखाय थांनाय समावहाय बेखौ लालांदों आरो स' गथ'फोर दङ नालाय खाथियावहाय बेखायनो दायो थांगासिनो नै लामायावहाय जोबोद मोजां मोनायावहाय थाबायनो आरोना फेमिलि बायनो बिराद मोजां ओरैबायदि खुमब्रा फानदों नै फुजानि 1 केजियावहाय 10 थाखा आरोना मोजां स' लोगोफोर जोङो दायो बे मेन रडजों थांनाय जायासै आरोना नैबेजों फिसा लामा मोनसे दङ बेजों जोङो फैगासिनो आरो माने बिथिं बहुद ट्राफिक ना गारि बहुद मा होनो जाम जालायनाय लामा बेखायनो जोङो नैबे रावबो फैयै लामा बिदि ओरैनो गामि सिंनि बायदि आरो बेनिफ्राय गारि गिदिर खारा बेफोरजों बे लामाजों फैनाय जाबाय आरो आयो नै आंना दाना फिसाफोरा मोनफैनाय लगे मोसाबाय माबा बाज्ल' बिसिनायावसो हनै
औवा मेवाइ मोदोमखाबाय नै बरियानो टेस्टि आरो दाउदै दंबावलायसो नै दैसे बरियानो नै जोङो दायो जानोसै ओंखाम नै फिसाजाबो गाहायाव जागोन आं बेलाय फिसाजो दाउदै खोन्थादों दाउदै जानो खोन्थादों बा खोन्थालायदों नै जानोसै इसोरबो जिरायबा हनै मा देखायनांगौनो मा बियो दाउदै होबाय दाउदैखौ लानानै जानाया इस एलाय आरो बुदों दाउदै एलाय दे मामखौबो जादो दे हानदो बाबा मोननै हानहरबावबायसो आखाइ फारसेया हनै गुदुं मामा दाखालिनियासो फानदों लोगो जागोन नों सोराने होबाय मोननै दाउदै जाबायहाय खोन्थालायबावसो मोसालायबावबायसो आलु गोसा जाखायो गुदुं खुगाया गोलाव गुसुं जालायदों दाउदैया नांखागोन दै लाखानाय सोरो खानसेयाव गोमो गोजा जासुलि आंना फिसाजोआ मोननै दाउदै लालायनो आखायाव उनावहाय जोङो जाग्रोनोसै दे दसे उनाव लोगो मोनफिनगोन नै दद' औवा मेवाइ दिनैसो मोनजाबाय देन्जार बरिया टेस्टि गुदुङैनो सोना लादोंलै इयो हेल' गाइस दायो ओंखाम जाखांबाय जोङो जाखांना जिरायदों आरोना जिरायना रायलायदों ओरैबायदि डिस्टार्ब फिसाजो ओमफ्राय ने आहा माबा बिराद गोथाव जानायमोन मोसानायालाय मा होनो औवा मेवायाबो जि गोथाव जानाय आरो सालाद बनायनाय जि गोथाव दालि बेनिफ्राय जि गोथाव मोनबाय आरोना जानानै ओमफ्राय दायो जाखांनानै जिरायबाय दायो आरो नै मा दं बियो मिटा पान जाय जाया अन्नानै इगनर खालाम दे जेबो साननाङा इयो मिटा पानसो आरोना सुइट माबा माबि होनाय दं नामा जेबो होआखै आङो जेबो जाखाया माने सुइट जायो आरो जानोसै आङो जानो लुगैदों दे सोर जाग्राफोरा 야, 어떻게 그럼 다들 말이야, 형제? 몰라. 너 몰라. 반대. 그럼 반대래. 작은 그 작은. 응? 그 문제야? 어디가 문제야? Hello guys, दायो जाखांनानै एसे रायलायनानै दायो ओंखारबाय थांनोसै आरोना न'आवहाय दायो खैथा जाखो 11:24 जाबाय एक्चुअली बार'थायावसो उन्दुखायो नालाय जोंबो ग्रोब जाबाय टाइमफोरा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ दायो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो स' बेबायदिनो माने मोजां भिडिअस लाबोनो हानायनि नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै हरदो थाबैनो लोगो मोनफिनगोन एक्चुअली भिडिअसआ मोनसे इन्टारेस्टिं भिडिअस दङ नोंथांमोननि थाखाय स' दायो दोनथ'नाय जाबाय एसेयावनो बाय बाय